बिटिआरनि CM प्रमद बर' सारखौसो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं खुलुमनाय जासिहरग्रो। मानोना सारनि बिथोनजों आरो सारनि सानखान्थिजों दिनैनि सोलिफुबाय थानाय मोनसे जोलुर बादायलायनाय बे सोलिबाय थादों। जोङो थांनाय 2020 मायथाइनि सिगाङाव जों नुफेरबोआखैमोन। बेनो सिटि बड'लेण्ड सिएम काप होननाय मोनसे ट्रफिजों BCDC लेभेलाव गोबां जोंजों मिथिजायै क्लाबफोर दं आरो गोबां जोंजों सिनायलायै गोसो गुदुं गेलेगिरिफोर दं। दा जोङो बे गोसो गुदुं गेलेगिरि बिथांमोनखौ जों बोरैहाय मोनसे गोसो थुलुंगाखांहोनो थाखाय आरो मोनसे स्टेपनिफ्राय गुबुन मोनसे स्टेपसिम जोङो बिथांमोनखौ दैथायहरनो मोनसे थांखिजों नैबे जोङो बड'लेण्ड सिएम काप फार्स्ट एबार मोनसे ट्रफिखौ जोङो खुंफुंदों होननानै जों साननानै लायो आरो जों बुजिगौ। आरो गोबां गामि सिङाव मोजां मोजां गेलेगिरिफोर दं आरो बेबायदि मोनसे हाबाफारि लायैनि खारनावनो जोंनि गोबां लाइमोनफ्रा गोदोसोनानै थानाय अबस्थायाव थायो आरो गोबां गेलेगिरि बिथांमोना मोनसे प्लेटफर्म मोनैनि खारनाव गावनि गेलेनायखौ गोसो गुदुं दंब्लाबो बिथांमोना खोमानानै लानो गोनां जानायखौ जों नुबोदों। बेनिखायनो जों सानो दिनैनि दिननिफ्राय जाहाथे गोबां मोजां मोजां लाइमोनगिरिफोरखौ जों फोजाखांगोन आरो बे गेलेनायनि गेजेरजोंनो बिथांमोननि गेलेनायखौ जोङो जाहाथे मोनसे स्टेपनिफ्राय गुबुन मोनसे स्टेपसिम जों जाहाथे बिथांमोनखौ सौहैहोनो थाखाय जों मोनसे जांख्ला बायदि BCDC लेभेलावबो जों दिनै हलथुगाव BCDCनि जानानै थांनाय दाखालि 14 थारिख जुन 2025 बिनिफ्राय सोलिनानै जों दिनै सानब्रैयाव आगान होबाय। दा दिनै फाइनाल, बे फाइनाल गेलेलायनायाव मोननै हानजानि गेजेराव जानानै थांदों। दा मोननै हानजानि गेजेराव मोनसेया जाहैबाय बारजेननाय क्लाब आरो मोनसेया जाहैबाय सिउ क्लाब। दा दिनैनि फाइनाल मेचआव सिउ क्लाबा 1 गलाव चेम्पियन आरो रानार्स आप हिसाबै बारजेननाय क्लाब। दा बिथांमोनहा जाहाथे जोंनि नैबे बड'लेण्ड सिएम काप फार्स्ट एबार गेलेनायनि गेजेरजों बिथाङा गावनि केरियारखौ जाहाथे गेलेनायनि गेजेरजोंनो गोजौ फारसे दावखोलांनो हायो। दा बिथांमोननिसिम आंनिफ्राय साबायखर आरो जों फैबाय थानाय समाव जों इयुनाव बेबायदिनो मोनसेनि उनाव मोनसे हाबाफारि लालांबाय थागोन आरो बे हाबाफारियाव जोङो जेब्लायबो जों जेखि बिथोन हरा गोजौ लेभेलनि बिथोनखौ जों मानिनानै जेब्लायबो जों खुंलांनानै हाबाफारिखौ जों जाफुंहोनायाव जों जेब्लायबो थियारि। साबायखर बावहरो जों सारनिसिम। जों बान्था हिसाबै चेम्पियनशिप हिसाबै जोङो 7,000 रांजों लोगोसे मोनसे ट्रफि आरो रानार्स आपनो जोङो 5,000 रांजों लोगोसे मोनसे ट्रफि आरो बेस्ट प्लेयार दङ। बेस्ट प्लेयारखौ जोङो 2,000 रांजों लोगोसे मोनसे ट्रफि। दा बिथांमोननो जों बे जिनिसखौ होनाय जाबाय।